hai cái cho vào cho lên nơi hai cái cho vào cho lên nơi hai chiều long lên hai đi chúng ta đi India hấp mà chàng ra cái bút quay tiếp luôn cái cho vào có tát cho lịch khá cái cho vào có tát cho lịch khá Lebanon जों most welcome खायो कारण जे नासिक मु एजेंडा काशनो दङ जे जों जिनि जे केन्द्र न जिनि जे आगिनि जिमिन डिमान्ड खाय फैमानि जे इलीगल माइग्रेन्ट्स रकनो पोस्ट बेक खायनि अबसि जिनि मेन जिनि नासिक जे रायजा सायाति हाबै त्रिपुरा जो हाबै जों दिनि जिनि लाइबमा जिनि कमाखा जिनि इतिहास दिनि अमन साजाका जेता जों सालसा मेजॉरिटी दंमानि दिनि जों माइनॉरिटी खतामनि बगै हिंके बांग्लादेशी रक त्रिपुरा जो फायमानि यागुलो अमनि बागुन दिनि जिनि त्रिपुरा सरकनि जे जिनि अधिकार जिनि पॉलिटिकल राइट जिनि इकोनॉमिकल राइट माने जिनि जो तो राइट न जों दिनि कमाय थांना नांगौ बखै एकता कारण इलीगल इमाइग्रेन्ट्स अ हावो दिनि मेजॉरिटी खामानिया द दिनि अमन साव जों दिनि जिनि दाबि सुदो ओ जे 19 मेनि जिमिनिया जिनि जे ताबु केन्द्र सरकारनि जे क्लियर काट ताबु करिको जे काट ऑफ डेट बया नि जिमिन बांग्लादेशी हिंजाकनाय जों नायो 1949 15 अक्टोबर जेफ्रो इंडिया मार्च अन जिमिन जे त्रिपुरा जो इलीगल माइग्रेंट्स रक जे बांग्लादेशी फाइनो पोस्ट बेक मा खायनाय अबजिनि दाबि आगिनि जिमिनो अबनो जों रमै दं ताबु हाय लास्ट दिनि जों साव जे सिटिजनशिप अमेंडमेंट बिल पास खै 2014 नो काट ऑफ डेट खयै जे बाबे गवर्नमेंट ऑफ इंडिया नोटिफिकेशन लिखा जों आपनो कोशिया 1949 15 अक्टोबर मार्जर एग्रीमेंट नंमनि आयके इंद्रा मस्जिद जे चुक्ति मनि अमनो फनब्र काट ऑफ डेट मा खैने कारण जों साइमनो दिनि अर फाइने रोहिंग्या दिनि अर वानसा मासा मुसो फायै बांग्लादेश नि फायै दिनि अर मानजो पोस्ट बेक खायमा बाय त्रिपुरा जिन सल्यूशन नि याहै त्रिपुरा जिन सटिक जे जों अर सल्यूशन नायखेंकै 1971 नि सिगां जारा फाइनाय रक 1971 नि उलो फाइनाय रक न पोस्ट बेक मा खायनाय आइदर नेता फंतुं आइदर मंत्री फंतुं आइदर चीफ मिनिस्टर फंतुं बरं पोस्ट बेक मा खायनाय अबसि चिनि नायमुं अबसि चिनि स्लोगान एवं तिनि चिनि मेमोनो सबमिशन खायनो अबन तिनि जम्पो जराव जों मावनियो एसडीएम नि थ्रुयै मावनियो मुख्यमंत्री नि जों याफारनाय चिनि बसकांनि 13 तारिखो जों सब डिविजन पाइमानिया गलो 13 तारिखो जों चिनि डिस्ट्रिक्ट सिपाजो डिस्ट्रिक्ट थाने बा डीएम थाने जों मेमोनो सबमिट खायबिनाय जे चिनि नासिक मुंखौ मेन अबनो चिनि बसकां दिनो इलीगल माइग्रेंट्स नो पोस्ट बेक खायनांनाय आर जों ते टॉयलेट खायमालिया जों ते सयज खायमालिया जों मुभमेन्ट मावखासने अच्छा सारता जासिनो देखलायनायनि बागै चिनि पब्लिक नो आं रिक्वेस्ट मा खायो बो जागाव इलीगल माइग्रेंट्स तो बर जों कायसा सन्देह जनक दंगिमान अब जों लिस्ट नवे एसपी डीएम आके किनि को डीजी थाने जों मारिना आरो आफरनो चिनि अब जे बर आइडेंटिफाई खानि सुबिदा ना आइडेंटिफाई खामिया बोलो जों पोस्ट बेक खायमोन आर जदि सरकार हमनो जदि स्टेप नायं दंहाकै सरनो अनुखना माननीय मुख्यमंत्री निया स्टेटमेंट नुखना जों आइनगत भाबे नाय दङ आइनगत भाबे खायनाय दाबो जों नाय दङ बरक बसति स्टेप ना नाया जों नाय दङ जों आमनि परिचिन कर्मसुचि चलिनाय आर जों कुदिन सिं दंगला दि प्रामता चिन बुबाग्रा नेतृत्वे जों इलीगल माइग्रेंट जों कुनि टॉयलेट खायगला आचा एमएलए रनजित सामने बसु जिल्ला माइपुर दिनो बनो हानिया सारा बो थांया जतनो जों बनो बेले मोस्ट वेलकाम खै जे जागाव बो इनिशिएटिभ नवै इंडियन फ्लैग नवै बो दिनि मुभमेन्ट खायना थांगा जों मोस्ट वेलकाम खयो जों हमनो सावा चिनि दल थांतानि बिसिंथै जों बसकां दिनो बहानि चिन नासिक मुं कायसनो दंनाय जे चिनि गोल नासिक मुं दंनाय चिनि नासिक मुं रनजित देमा ताम साका सायाबो नासिक मुं जे नासिक मुं अबनो जे चिनि बसकां दिनो जों थांसा खै इलीगल माइग्रेंट्स नि विरुद्धे जों जतनो एकलगे आन्दोलन मा खायनाय राज्य सरकारनि प्रेसार मारिनाय केन्द्र सरकारनि प्रेसार मारिनाय कारण चिनि अहानि लाइबुंगा रायसेर जतन सायमानि दं बर ताइ कुनो डिमोट करियो जागो चिनि तिप्रा मथानि 13 एमएलए नो जों वान सकजाक न हलदे सरकारनि ककना नाथाय जों ककनाय जों अरो केबो किरिया केबनो जों अरो ब्लेम खायनानि ककया जों जतन रेडी दङ अब आं दिनि जनगण अमन कक सानामो जोंगो आर एवं हिंताम साकामो
hai kai bo allegation tu bosam jin ti pramo thawam bikuno gure chingna de kemno ka soya chin ato sobo ni tibia chin bo bagram ti kurnya ata ka sa bunya logeria ni samani ko jeng chini bohor logeria ni sanai basen logi afron dia ni sanai je pro party o discussion man ya golo jodio party ni boro in ko sele ya chingo ba khaimia nun kan ga je chung logeria ni chaimane ble jodio party o kuno binia baga amti bo ambo party o agenda tu bia ga chung janja chung joton janja constitution chung khai tongo protect the constitution dini illegal immigrant ko khadagi tongo khaisagi tongo ti pramota joti jo saimano ti pramota asimani karan kaishan karon je hawa illegal migrants bangmani bagino dini chung alada ra jo khainen nangka separate state khainen nangka je norok saimano illegal migrants ne o issue dini issue ya ang wage barbar maso 1967-68 je pro used by TSF andron khai phege BDC bitoro omoni fol post nukna norok थांनाय 2019 नि 8 तारिख जानुवारि ओ अरो वानसा मागनि मान थामरम लायो बरनो चौबैनि माबाय अब तिरपालिन सल्युशन नि याहायसि तिरपालिन सल्युशन आफोरंनाय केन्द्र सरकार जे प्रो जिनि देबन वासिं सामा हायमिया हा केन्द्रनि फुस तुबि अरो आइडेन्टिफाइ माखायनाय अरनि फुजे कुनि आइडेन्टिफाइ खायमिया जे जागा फाट्राहानि फायनाय तिनि राज्य सरकार चालुय दङ अरनि केबिनेट को खाजब दङ अब जों कोनि एक्सेप्ट खायमाला एबं जों गाहाम कोनि नखन जों न पेरेजर माने दावन सके अरो जों अबन चिन टारगेट दंनाय एबं जिनि डिमान्ड अबन दंनाय जे केन्द्र र हस्तक्षेप माखायनाय केन्द्र सरकारनि फुस बेकर डिटेक्ट माखायनाय प्रपोज माखायनाय अब चिन्ति